morning, everyone. I'm wasting all my time thinking of the things we... Good morning, everyone. Good morning, everyone. Man, come fast. Man, say good morning. Where's the energy, man? नानी दासिस काटन कहीं इतना छोटा कटोरी मम्मी कैसे खाएगी इतने छोटे में? सालंगर जिनी दे तो से और ये खाकरा होता है, खाकरा। खाकरा उधर मिलता नहीं है। इसलिए बता रही हूँ ना, उसको मिलता होता तो क्यों बताती? Hello everyone, welcome back to the channel. Asa khalaman nोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै नोंदाया एसे आलदा खालामनो नागिरदों। मा खालामनो नागिरदों? नोम्बाजैनि उपराव एसे खेला खालामनो नागिरदों। खोथाया मा जादों? मानसिफ्रा एखनबा बुजियाबा भाषाफोरखौ मोजां जायो। नों रायखोमानो हायो। रायखोमायो आंबो बर'आव, खिन्थु बे बुजिया जेबो जाम्बिया। बिदिनो एखनबा हिन्जावा जुदि नोंनि भाषाखौ बुजियाबा एखनबा मोजां खोथा नंना नङानो रायखोमा जेबो बुंनो हानाय नङा बिसोर। र' नोम्बाजै खाथियाव गैयाबा नोंथांमोनानो खोन्थागोन आं दिनै मा खालामनो नागिरदों। कोई गाली नहीं दे रहा, मैं बोल रहा हूँ कि आज का व्लॉग शॉर्ट होगा, ज़्यादा लंबा नहीं करेंगे। दिनै खामानिबो दं नालाय ओंखायनो बे व्लॉगखौ बांद्राय गोलाव खालामनाय नङा आङो। दिनै मोनसे फिसा एपिसड नाय माबायदि नोम्बाजैया रिएक्ट खालामो बेखौ नायनायनि। बेनि थाखाय पारफेक्ट टाइम नांगौ, ओंखायनो र' दिनै दिनाव मालाबा खालामगोन। दामानि एटलिस्ट मास मोननैसो जाबाय जोङो न'निफ्रायनो खामानि मावगासिनो। सिचुएशना गाज्रि नालाय बायहेरायाव लकडाउन खुलियाखै दासिमबो। अफिसार्सफ्राबो गावबागाव वर्क फ्रम होम खालामगासिनो। ओमफ्राय वर्क फ्रम होम खालामबा नोंनि पार्सनेल लाइफ ओमफ्राय नोंनि वर्क लाइफखौ मेनेज खालामनो एसे दिगदार जायो आरोखि। खिन्थु लासै लासै जोंबो एकास्टम जागासिनो, मेनेज खालामलांगासिनो। नानियाबो 24 आवार्स न'आव थायो नालाय एसे दिगदार जायो मेनेज खालामनो, बेखौबो खामानिखौबो ओमफ्राय पार्सनेल लाइफआबो गासिबो मोनसे न' सिङावनो जाजोब्बाय नालाय बायहेरायावबो ओंखारनो हाया, ओंखायनो एसे दिगदार जायो। बाट हाउएभार नोंथांमोना जुदि जों बायदि सिचुएशनाव जों वेयर बोथ द पेरेंट्स आर वर्किं, हाउ यू गाइज आर मैनेजिंग, कमेन्ट खालामनानै खोन्था। जोंबो एसे टिप लानि नोंथांमोनानिफ्राय। दा ब्रेक्स लायो जों सम सम, ओंखाम जानायाव ब्रेक, चाय ब्रेक, ओमफ्राय नानिखौ फुथुनायाव एखनबा आधा घन्टासो ब्रेक लायो। दा बिदिनो ब्रेक लायै जोङो खामानिखौ मावलांगासिनो। बियो एटलिस्ट मे जोबजासिम नङाबा जुन जोबजासिम जोंना वर्क फ्रम होम जागोन। कपिं विथ द सिचुएशन जेरै फैयो ओरैनो लागासिनो, एक्सपिरियेन्सबो जागासिनो गोदान जिनिस। दिनैनि व्लगा बिराद इन्टारेस्टिं जागोन। नोम्बाजैनि रिएक्सनखौ नायनो नागिरदों दिनै। नोम्बाजैया दाबो जेबो बुजियाखै, बे खालि फाननि थाखायल' आरोखि, गोसोआव दाला। नायलांदो व्लगखौ। If you gave me one more sign, I could find a way to break through, a way to break through. Chocolate curry, yeah. How is it? Tasty? Yes. Super. नै थाब नोंथांमोना खोन्थानाय आं मा खालामनो नागिरदों दिनै। जोंनि टिभि स्क्रिनखौ आङो मोनसे सफ्टवेयर होनानै नङाबा भिडिअ प्ले खालामनानै बेखौ बायनाय देखायगोन नोम्बाजैनो, ओमफ्राय बेनि रिएक्सनखौ केपचार खालामगोन दिनैनि व्लगाव। नोंथांमोनाथ' मिथिखागौ दाख्लि जों चेन्नाइनिफ्राय बेंगलुरु सफैनायनि उनाव मा जादों जोंनाव। एसि थिक खालामबाय, प्लास जोंना गेस स्ट'भआबो गाज्रि जादोंमोन, बेखौबो बानायहोबाय। ओमफ्राय मैयानिखौ जों लानो हायाखै। मैया जोंना 12टा ना 1टायाव मोनायाव जोंनि कारेन्टनि फिउजानो गाज्रि जाना होदों। दा होल नाइट एकदम बिना कारेन्ट जोङो उन्दुनांदों। बेनि थाखायनो नोम्बाजैया एसे इरिटेटेड। न'आव सफैनायनि उनाव मोनसे नङा मोनसे जिनिस थिक खालामगासिनो। दा फाइनालि टिभिखौ दिनै बायनाय देखायगोन आं। नायनि बेनि रिएक्सना माबायदि जायो। इधर आओ। क्या होना है?
वापस से छोटा होना है। हाँ। क्यों? मेरे को छोटा पसंद है। आपको छोटा ही रहना है बस, बड़ा नहीं होना है। अब मेरे को छोटे नहीं बनने दोगे तो मैं आपको उठा के बाहर फेंक दूंगी। जेला जों न'निफ्राय मावो ओंखाम संनाय थोरसि सुनाय बे एखेलगे हेन्ड इन हेन्ड थाङो। दा ओंखायनो जों बांद्राय बार्न आउट दाजाथों ओमफ्राय बांद्राय स्ट्रेस जाजाथों बिनि थाखायनो जोङो वर्क लाइफ बेलेन्सखौ मेनटेन खालामनांगौ। बिनि थाखाय रेगुलार ब्रेक्स जानांगौ जायो। दिनै दासिमबो सम मोनाखै नोम्बाजैखौ थगायनो। र' ओंखाम जाखांनानै नायनोसै। मेहर, व्हाट इज दिस? आटा। क्यों गंदा किया? You need to clean this, okay? After you play, you will be the one who will be cleaning this. गासिबो न'आ नायगोन उल्थां फाल्थां जानानै दंजोबो। मा खालामनो उपाय गैया। स्कुलबो गैया, स्कुलफ्राबो बन्द। जोंबो खामानिफ्राय मावगासिनो, न'नि बाहेरायाव थांनो हाया। What to do? There's no other choice. आज का मेन्यू है रोटी और छोले की सब्जी। छोले की सब्जी किसने बनाई? मैंने बनाई। ये पूरा बर्तन भी मैंने धोए। आंख से बनाई देंगे। पोछा भी मैंने किया। उड़ाएंगे। ये पति बिल्कुल नहीं हेल्प करता है मेरे को। Actually help. Why should we call it help? I don't understand. ये पड़ा। It should not be help. It's a divided responsibility. Anyways, चिन्मय बहुत अच्छा पति बन रहा है। बर्तन धो रहा है। खाना भी बना रहा है। One more thing, I think we all will have to accept. No थाई जायै जायै जोङो ओरै जागासिनो। दा बेफोरखौ खम खालामनो थाखाय सम सम रुटिबो जानांगौ, माइरंल' जानो नाङा, राइसल' जानो नाङा। राइसफोरखौ एसे एभयड खालाम। होमबा मा जायो नोंना एसे बेलेन्स जायो, उदैफ्राबो गिदिर जाया। रुटिफोर जाबा बिनि बेनिफिट्सआ बेनो आरोखि, नोंना उदै ओंखारा। अमायाथ' जोंनि फेभरेट। रोटी के साथ मत खाना। अमायाथ' जोंनि फेभरेट। बेखौ जोङो ना खालामनो हाया, खिन्थु एसे एसे जायोबा मोजां। बेदरफोरखौबो एसे एसे सम सम जायोबा मोजां, बांद्राय जानो नाङा। एक्सेस जानाया बयनिबो थाखाय गाज्रि। वेजिटेरियन खाओ, हेल्दी रहो। नोम्बाजैया वेजिटेरियन नालाय जोङो अलमोस्ट जोंना ओंखामाबो ओंख्रिफ्राबो वेजिटेरियन जायो मोस्ट अफ द टाइम। एखनबाल' सप्तायाव खनसे खननै बिदिनो बेदर, ओमफ्राय दावदैखौथ' जाखायो जोङो, खिन्थु बेदरफोरखौ एसे रेस्ट्रिक्ट खालामो आरोखि, बांद्राय जाया। एखनबाल' विकेन्डसफ्रावल' साटरडे सानडेफ्राव सम मोनबाय बायबा मोजां संनानै खनसे जायो सप्तायाव, नङाबा खननै। Oh shit! मीनाक्षी, टीवी गया। टीवी गया। क्या गया? टीवी। क्या रखा था तुमने ये? हैं? How come यार? इतना छोटा सा लगा, मैं उसको उठा रहा था and then one just dashed that. That's it. इतना डेलिकेट। मम्मा वो मैंने बनाया था, वो किधर पड़ा था? ऊपर रखा था मैंने, फिर उसके बाद I was taking the phone, trying to keep the phone there, then it just went off. We have not come in a good time, I'm telling you. Really, मतलब कुछ तो शनि है। ऐसे क्या एक दिन एक चीज खराब हो रहा है यार? I don't know. इसका भी लगेगा, नया टीवी लेने के लिए कम से कम 20-30 हज़ार। अरे let's go do something. What rubbish, like from the time we have come every day something is going off. मैं सोची साला कल से कुछ नहीं हुआ, शांति है, आज ये टीवी तोड़ दिया। क्या है मतलब? तो ये क्या टीवी है मतलब? ऐसे कैसे चला गया रे? पता नहीं हुआ क्या मतलब? स्क्रीन में थोड़ा सा लगा वो इनू का,
उससे ऐसे चला उससे जाएगा? चला गया। उतना डेलिकेट है। पापा मैंने वो बहुत बड़े बनाए हैं ना, इसलिए टूट गया। अंदर चला गया, बाहर तो नहीं दिख रहा है। क्या अंदर चला गया? Screen you can't see it from outside, but inside I think it's good. That's why that lines आ गई ना पूरा। It's broken from inside. तो क्या सस्ता टीवी लाओ, बड़ा टीवी सस्ता। What the fuck यार? What did you do? You have captured, huh? मम्मा क्या prank किया तुमने? It was nothing but a video of a cracked screen. सच्ची है, मारेंगे। ये डाला तो मैं मारूंगी तेरे को। I won't delete that. SNS like a further than any video. If you have liked the video, please give a thumbs up and subscribe to our channel for more such videos in future. Until the next one, take care. Bye bye. Bye.